खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 28 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल एनिमेशन डे महरै फालिनाय जायो। हादोर गेजेरारि एनिमेशन सानखौ बोसोरफ्रोमबो 28 अक्ट'बराव एनिमेशननि आरिमु आरो बेयाव बिहोमा होग्रा सुबुंफोरखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे साना पेरिस 1892 मायथाइयाव मुसी ग्रेविनाव चार्लेस माइल रेनाउल्ट्स थियेटार अप्टिकनि गिबि रायजोआरि दिन्थिफुंनायखौ गोसोखांहोयो। इन्टारनेशनेल एनिमेशन फिल्म एस'सिएशनआ 2002 मायथाइयाव बे सानखौ सोरजिदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बेखौ गोरोबहोदोंमोन आरो फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल इमिग्रेन्ट्स डे, नेशनेल चकलेट डे आरो अहि डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।